everyone, welcome back to another vlog. दिनै इभिनिंनिफ्रायसो vlogखौ स्टार्ट खालामबाय. दिनै आरो सानाव ओंखाम जायाखैसै ओंखायनो दिनै एसे माने थाबैनो आरो इभिनिंनि 6 PM निफ्रायनो आरो ओंखाम संनो लाहार फाहार खालामगासिनो आरो जोहोलावाथ' अफिसाव दङ मोनफैयाखै. एकदम माने मिस्ट्रिफ्राबो आरो 1 monthनि उनावसो दिनै खामानि मावनो फैदों आरो 1 मास फैयाखैसै नै जेब्लानिफ्राय आंहा कर'ना जादों. कर'नाजों खोथा नङा इसोर एकदम फैखायाखैनो आरो उनारा मिस्ट्रि माबा खालामनो हायाखैमोन. सोलायबाय थादों इसोरबो चेन्ज खालामबाय थादों मिथिया आरो मानो सोलायदों गावसोर मिलायलायाखै खोमा ओंखायनो 1 मासनि बारा जाबाय दिनैसो फैदों आरो इसोरो. जाबायनि आरो लोगो लोगो इन्डाक्सनाव एकदम थाबनो सब बुस्थुफ्रानो थाब गुदुंबो साहा फुदुंबाबो थाबनो मोनो ओमफ्राय कफि फुदुंबाबो आरो थाब जाखायो आरो बे गेसनिसाय आरो गेस स्टभनिसाय इन्डाक्सनाव थाब जायो ओंखायनो आं बेखौ मोजां मोनो आरो इन्डाक्सनखौ. आरो लोगोफोर नोंथांमोना मोनसे खोथा नटिस खालामदों जानांगौ आरो आं जे मा गानदों इनि जेकेट हाफ जेकेट गानना लाबायनो आरो एकदम थान्दा फैबायना ओंखायनो बिराद थानो हाया बाहेरायाव थांबा जेनेबा गाननो दरखार गैया बाहेरायाव एसे थाबायबाथाय बिदि गरम नाङा खिन्थु जोंनि बे आरो न' सिङाव आरो बिराद थान्दा ओंखायनो कारपेटखौबो बबाय ओमफ्राय आरो बे आं हाफ जेकेटखौ एकदम जोमबाय थायो आरो सानाव बिराद बिसनायाबो ओरैबायदि गुसुना बिसनायाव बिदि जिरायनो हाया. लोगोफोर आं एनै बेदरखौ मेरिनेट खालामना दोनदोंमोन फ्रिजाव 1 घन्टा 1.5 घन्टासो दोनबाय. दा आं नैबेहाय बेदराव माने माजों मेरिनेट खालामदोंमोन बेखौ बुंनोसै. बेहाय होदोंमोन एसे गाइखेर दाखा ओमफ्राय बे देनाय मस्ला हाइजें सामब्राम गुफुर बानलु गोथां ओमफ्राय चिकेन मसाला एसे होदों ओमफ्राय आरो संख्रि आरो जेबो होआखिसै आरो हालदै आरो एसे चिलि पाउडार बे माने मा होनोहाय गाइखेर दाखाजों दिनै बानायनोसै आरो चिकेनखौ बिदिनो आरो नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै गाइखेर दाखा बा कार्डजों चिकेन कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय लोगोफोर. दा जेखिजाया आं बानायनोसै आरो दा बेहाय आरो मस्ला आरो होला आरो एक्सट्रा दिनैनि चिकेना माजों जागोन स्पेसियेलि कार्ड आरो माने कार्ड स्पेसियेल चिकेन आरो दिनै गाइखेर दाखाजों बानायनाय स्पेसियेल चिकेन आरो दिनै. जोंना साराया गुदुं जाबाय दा जों सारायाव थाव होनोसै. आरो लोगोफोर दिनैनि जि बे गाइखेर दाखाजों बानायनाय चिकेन रेसिपि बेहायथ' नर्मेलिफोरखौ बुंबाय दे माजों मेरिनेट खालामदोंमोन आरो मोनसे टुइस्ट दङ आरो बेहाय बे टुइस्टानो जाबाय जोङो नैबेहाय दै बिदि बयल खालामदों बे दैयावहाय जोङो नैबेदि बे टमेट'खौ बयल खालामना लागोन आरो नैबे दा जोङो बेदरखौ नर्मेल जिबायदि बे पियाज होनायनि उनाव फ्राय खालामो बेबायदिनो एसे सम 5 बा 10 मिनिटसो बिदि माने मिडियाम फ्लेमाव मिडियाम हिटाव बिदि फ्राय खालामबाय थागोन जेब्लासिम जोंनि बे टमेट'आ बयल जाया आरो एसे बिगुर ओंखारलांनाय बायदि बयल जाया अब्लासिम जोङो बेबायदिनो एवबाय थागोन आरो मिडियाम टेम्पारेचाराव बेदरखौ. दानिया जों बेदरखौ खोबना होनोसै. ओरैनो जोंहा टमेट'आबो ओरैनो बिथिं बयल जागासिनो मोनसे टुइस्ट होनो थाखाय बे टमेट'खौ बयल खालामनाय जादों आरो बिथिं आं ओरैनो मस्ला गरम मस्ला बानायनो तेजपात बिलाइ दालचिनि जिरा ओमफ्राय आरो बेहाय होदों माने इलाइचि बेखौ दा जों ग्राइन्डाराव ग्राइन्ड खालामना लागोन. दानिया लोगोफोर ओरैनो नायदो दा बयल खालामनाय नैबे थाइथाम बे टमेट'खौ माबायदि बिगुरखौ बिदि जिरना लाबाय आरो बिदिनो बयल खालामबाय जेरैबायदि जोङो रस्ट खालामनानै बाथोन जायोना बे फान्थाव बिलाथिनि बाथोन जानाय बायदि आरो दा बिदिनो बिगुरखौ बिदि दिहुनना लाबाय. दा जोङो नैबे फान्थाव बिलाथिखौ आखाइजों बिदि माने सेफ्लेना लागोन आरो मिक्स खालामगोन. दा बिगुरखौ गायनोसै. दा जों नैबे फान्थाव बिलाथिखौ आखाइजोंनो बिदिनो सेफ्लेनोसै आरो जा जुइसि ओंखारदों बेबायदि जोङो बाथोन जायोना बेबायदिनो आरो नर्मेल हांनानै जे जोङो बाथोन जायो सावनानै जुइस ओंखारदों. फान्थाव बिलाथिनिफ्राय जि एकदम रोसि ओंखारदोंना बेबायदि नुबाथाय आरो आंहा बिराद बाथोन जानो लुबैयो आरो बे साननैसो जानाय जायाखिसै सावनानै आरो हांनानैथ' आं एरैबाबो गेजेर गेजेर बिदि फान्थाव बिलाथिनि बिदि सावनाय सेफ्लेनानै बाथोन जाखायोना
बेबायदिनो आरो सेफ्लेनानै दा बेखौ रोसिखौ दिहुननानै बाथोन बादि बानायना लागोन आरो बेखौनो आरो मा समाव बेदराव होयो नोंथांमोनखौ देखायसिगोन आरो दा नै लोगोफोर जोंना बेदरा एसे माने मा होनो बेगंनिफ्राय आरो बिदि ओंखारलांदों जिहेतु मेरिनेट खालामनाय जादोंना 1.5 घन्टासो ओंखायनो माबाखौ लायसै नै बेगंनिफ्राय बिदि ओंखारलांदों माने आधा मोनबायानो आरो 50% मोनबाय दा ओंखायनो जोङो नैबे जे सेफ्लेना दोननाय आरो बयल खालामनानै सेफ्लेना दोननाय टमेट'खौ जोङो होनोसै आरो बेदराव जोङो टेम्पारेचारखौबो एसे बानायना होनोसै आरो आं नैबे जि मस्ला बानायदोंमोन ना बे माबानि मा होनोमोनलाय बेखौ तेजपात बिलाइ जिरा इलाइचि आरो दालचिनि दा बेखौबो होनोसै आरो बेखौ नोंथांमोननि गोसो बायदि उनावबो होजायो सिगाङावबो होजायो दा आं बे सिगाङावनो होबाय जाहाथे बेदराव मोजाङै मिक्स जालाङो आरो मस्लाया बेनि लोगोफोर जोंना अलरेडि बेदरा मोनखाबाय पुरा एकदम बे गाइखेर दाखानि ओमफ्राय आरो मा होनो बे टमेट'नि रोसि आरो बियो बेहा दै होआखैसै दा जोङो दुन्दियाखौ होनोसै आरो जिहेतु बेदरा गुरै जाखाबाय मोनबायनो दा जोङो दुन्दियाखौ गार्निश खालामना होनोसै आरो दा जोङो बेखौबो अफ खालामसै आंनाथ' सब मोनखाबायानो दाबो जोहोलावासो मोनफैयाखै आरो बे साननैसो अफिसनि एकदम बिराद खामानि बारा जादोंनो आरो ओंखायनो एसे लेट मोनफैयो आरो दा थेवबाबो आं संना दोनसै जानाय समाव गुदुं खालामना जानो हासिगोन आरो हेल' साहा लोंदों दासो अफिसनिफ्राय मोनफैदों जोहोलावा मा बे साननैसो बिराद माने वर्कल'ड बारा जादों नामा 7टा जाबाय 7-12 How was your day? Very busy day very hectic and busy बे साननैसो बिराद माने खामानि बारा जादों होनना बुंदोंमोन ना दहाय ओंखायनो दासो मोनफैदों आं आरोबाव बिजों दिनै आरोबाव खनसे साहा लोंनोसै दिनै आंना 2 काप साहा जाबाय लोगोफोर जोंना ओंखाम फैबाय नायनिफ्राय फुदुंबाय थादों आरो ओंखाम लांदो आरो इथिं दाउ बेदरखौ फुदुंबाय थादों इथिं जेबो ओंख्रि बानायाखै बे बेदरजों ओमफ्राय फलजों आलु बे बेनिबो दै ओंखारदों आरो दाउ फलनि दै थायोना जों जानोसै आरो फैबाय जाना लानानै दुमफ्लांबाय थानोसै आरो ओमफ्राय नोंथ' मिथियाना आं बेदरखौ माजों बानायदों दा जाबासो मोनगोन मादों बानायदों गाइखेर दाखा होदों गाइखेर दाखा ओमफ्राय टमेट'खौ इदि बयल खालामनानै बिगुरखौ इदि जिरनानै मिक्स खालामनानै बाथोन बायदि बानायनानै होदों दिनै गोदान स्टाइलनि होमबा बेदर आं बे साननैसो एसे एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो सब बुस्थुआवनो नुबायना लोगोफोरा टुपि गानबाय बियो आं हाफ जेकेट गानबाय थान्दा जादों दा दिल्लीयाव ओरैबायसा थान्दा दै दांनोबाबो एकदम अबस्था खाराब जालायलायो बिराद थान्दा जाबाय दा लोगोफोर जाहैनोसै आरो जोंनि ओंखामा बिबिसा इथिं दाउ बेदर इथिं ओंखाम लोगोफोर जानोसै आरो दिनै बिसनायावसो ओंखाम जायोनो थान्दाखाय बिराद थान्दा लोगोफोर एकदम सिङाव जनोनो हाया बेनिखाय सायावनो जफैबाय आरो गामसा बनानै दा लोगोफोर बेदरखौ जानानै नायनोसै र' माबायसा जादों जानानै आं गाइखेर दाखाजों बानायनाय बेदर गोबां साननि उनाव मैया मोना ओंखाम जादों आरो दिनै ओरैबोथ' जों डिनार जाखाया ओंखाम दिनै ओंखाम जादों आरो गाइखेर दाखानि फ्लेभारा दङ ने मोजां बेफोर सब नर्थ स्टाइल आरो गाइखेर दाखा होनानै बानायनाय नर्थआव बिदिनो बानायो आरो सब नर्थ इन्डियाथिं बिदि गाइखेर दाखा घिफोर होनानै आरो आं जेबो घि होआखै अनलि गाइखेर दाखा ओमफ्राय टमेट'खौथ' नुदोंनो नोंथांमोना माबायदि होदों आं दा बेनोसै लोगोफोर जानोसै जोङो बेनि माबा नायोनो इथिं आइपेडबो लगायना लाबाय नायनानै जाबाय थानोसै आरो दा लोगोफोर जों जाबाय थानोसै नोंथांमोनखौ जोङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय बाय लोगोफोर बाय बाय